बारगो मंत्री प्रमिला रानी ब्रह्मनि बाख्नायजाथाव हाबाफारि। दुखुथिया नखरफोरखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थायाखै प्रमिला रानी ब्रह्मआ। प्रमिला रानी ब्रह्मआ दुखुथिया नखरफोरनो कम्बल राननानै होदों। गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै दुखुथिया नखरफोरनो कम्बल राननानै होदों बारगो मंत्री प्रमिला रानी ब्रह्मआ। बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो बारगो मंत्री प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा दिनै जाहारबारियाव बैसोगोरा सुबुंफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि लादों। बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ जाहारबारि बिसिडिसि अफिसाव बैसोगोरा सुबुंफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि लानानै माखासे गोनांथार आयदानि सायाव सावरायलायनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै गोबां माखासे गामिफोरनि दुखुथिया सुबुंफोरनो कम्बल राननानै होनायखौ जों नुनो मोनबोदों। थिग बेबायदिनो दिनैबो बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ जाहारबारि बिसिडिसि अफिसाव अनथोब महरै बैसोगोरा दुखुथिया नखरफोरनो गासै गां 100 कम्बल राननानै होनायखौ नुनो मोनदों।